Chang! Stand easy. Kita final thang lại này. Do tôi tiarang baji. Thang! Attention! Kita bak. Madam, sini foundation day ni. Saya kena sini founder. Sok naik tay. Bono logger naik sini advisor. Chairman Darun. Sarun. Tolawur sih. Hai gerai sih sirabulika. Lapisan command na ya. Sau ko ito na. Salute! Ya que coxa sih. Sarokni tini jate hani bu sarokni sing nukha 70 years of democracy country thamani pore ti prasani soba krikha tamni bagai soba krikha ke ohate dofano rakha khane ni bagai ohate dofano sakni baithangni power no role khane ni bagai soba krei abni bagai ni 2014 ni 30 तारिख जुन 125 जना by only 125 member by hasinin ke sason chini ma ngai hne sobani mari khaksangma mari kebuini mari sobaro kesen gosia compromise khaya kebui bai kethar bai keplai khainai te ophan bosong to bosong kusung to kosong komor playa khei playa khlaigai otho phano sung kathang tlang nai ni bagai o flag bai sung TPF ni mari no focus khaigai abni bagai tini ni o sal lengkha belai kene o tirpra hani te waisa kathang samani sal te waisa revive khai samani sal 30 तारिख जुन asai mani te bu important te kaisa 30 तारिख जुन no tani bagai TPF basai amno sung joto moi ma khainai o tirpra hawo sung nukha democracy country o thangmani ulo जुन मास खांखे ना ती प्रहाव धंगा नंगमनी मास
जों जतनो सिगो जुन फाइखांखेनो 80 नि दांगानि मुइतो मानो केबा 2000 नि दांगानि केबा मुइतो मानो मिनि दांगा माजे मा बिसिब्रुं किसा मिसा नांगै फाइमानि नो जतनो मुइतो मानो बफ्रो अतिर प्राहाओ हानि बुसारो फाटानि इलिगेली माइग्रेंट्स फाइगै बरक बाय ताथारजा बुथारजा पारा पारा हरसकसा जाखा पारा पारा थैखा गामि गामि माया कारखा मासे मानुंया थाइपं सागै थाइपं रुकजाक सागै मिया रुकजाक सागै बलं हालंगो नखिबि मातं ब जरागो जुननि जरागो आपनि बागै जुन मास खानके दंगा मास त्रिपुरा हानि इतिहास जुन मास खानके दंगा मास ते ओ जुन खानके त्रिपुरा सर दुख मामानि ताल त्रिपुरा सर सेन मानि ताल त्रिपुरा सर मेसिन जगमनि ताल त्रिपुरा सर सातक जगमनि बुठार जगमनि थैरियर मानि ताल आपनि बागै जुन मास खानके त्रिपुरा सनि थै बाइसे ओ हा वातै वागो आपनि बागै ओ जुन मास न जतनो मुखो खाइके ओकरा साकरा जरा धंगा मा जगै फैनेर बरनि खा खामानि तिनिबो खासरो सरो उङै फाइयो आपनि बागै ओ जुन मास न बिदाय रनानि बागै ओ जुन मास फाके बरफ रंनि खावा काइसा वाना मानि दुख ते जंत्रना मुइतो मामानि न ते वाइसा खाकथां खाकप्लाय बख्रक्ति सागै कप्लायनि मारि तबुइ फाइमानि न जुननि पाइथाक जुन न बिदाय रगै जुननि लास ओ जुन ते जुननि दांगा त्रिपुरा हावा संगा साइ रोलिया त्रिपुरा सानि थै कसक रोलिया त्रिपुरा साति सबागो चेनलिया हनै समाय तांगैनो जुन न बिदाय रगै जुननि पाइथाको त्रिपुरा पिपल्स फ्रन्ट हनै आसायो आपनि बागै तिनि न 30 जुन दलाइ थेने कैसा लाई बोमानि साल दलाइ खेने कप्लाइनि साल दलाइ खेने वनामा सिंसा साल अब हाइ साल न संगे तिनी गॉड ब्लेसिंग रोबानि बागै जों तिनी ओ त्रिपुरा हावा ओ कप्लाइनि साल माफिगि आपनि बागै जतनो पाइ पाइ हामबाय सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारबो जों तिनी अरनि इंगै कक्टुन रहगो दिननि थानिगो खोफां रहगो ओ त्रिपुरा हा 2014 30 तारिख जुन नि सिमिना आसा इस्माइ तांगै बासाका तिपे ओ हाचिनि शासन जों तो बनाय ओ सालते बिसि दग्या बसकागो तिफिलनाय आपनि बागैनो तिनिने ओ समायनो ते वैसे मुइतो खाइरो थिगै ताक्राइ जों तिनी कोरोना भाइरस पेन्डेमिक नि जरानि बागै जों कतर गेदारिं खालायलिया गोबां मासिनि थांफाय बा कोरोना भाइरस नि जों जालो जों जतनो किसा सोशल डिस्टेंस ते रेस्ट्रिक्शन जों जतनो फलो खाइ बा अबे खाइ तमनि बागै जों तिनी कतर खेल गेदारिं खाइनानि तमनि खाइमालिया जत डिभिजन लोकल वाइज खाइगै खाइजागै दङ तिनी ओ हेड ऑफिस अब सिनि जों लोकल वाइज के डिभिजन निंगै खाइजागै दङ दे योर थिंगैबो ओ जागाव खाइजागै दङ आपनि बागैनो तिनी ओ त्रिपुरा हाव सिनि ओ फ्लैग नि बैनर नि ते आसाइमा सालो अबनो सागो ओ हाव 125 बाइ के आसाइ खांखे young star youth generation by say offering us like you आपने बागैनो तिनी youth रगना ते वैसे कताल के सापिगो youth ने थानी मेसेज रगो जेप्रे youth रग हाते जफनि बागै कबै कथार बाय बखा बाय खलै बासागो आफ्रो ओ हाव केबो अशुभ शक्ति का सुने यार माया आपने बागैनो 7 years त्रिपुरा हाव टीपीएफ नि शक्ति न गोबां अशुभ शक्ति इंटरनल एक्सटर्नल दफा बाय दफानि बिसिङो गोबां मा केबिं फाइका टीपीएफ ना कासवानी किवन्टु केबो कासवानी फान करै दफानि कारे फाटानि बरफ ओ जबानो का सुनानि बागै गोबां मा पलिसि खायका किन्तु ओ जबानो केबो का सुन्यार माया तेबो बसकांगो थांरो तेबो कप्लाइ खांनाय आपनि बागैनो यांग स्टार बाय आसाइ जा तिनी ओ टीपीएफ नि भाना तिनी ओ टीपीएफ नि जबा ओ जबानो केबो का सुन्यार माया कुनो राजनैतिक शक्ति कुनो धर्मीय शक्ति कुनो अशुभ शक्ति ओ आदर्शनो का सुन्यार माया आपनि बागै बसकानि सालो जों तेबो तिनी जरातै 7 years जों गोबां मा जों सिनि सामुं बटाङो जों नखा सिनि सामुं कप्लाइ खेबे माने जों नखा सुप्रीम कोर्ट 3 केस ताबक चलेगि दङ सुप्रीम कोर्ट 3 केस चलेगि दङ एनआरसी पीए देसिए एनआरसी ताम नेशनल रजिस्टर अफ सिटिजन इलिगेली माइग्रेंट्स 1948 19 जुलाई नि परे जे फाइनेनो बरकमा आउट खाइदि सिनि हासिनि सासन सिनि या करोडी सिनि पॉलिटिकल पावर इकोनॉमिक पावर सोशियो पावर जत सिनि हासिनि सासन सिमांनाय जबा खाइनाय अफ फ्लैग बैनर by Santini International National Supreme Court Bharat in Japanese India ni High বিচার Justice in Jagao Thangai Sing Soba Khaitong te o soba tini apply ni bakhago thangai tongo tini coronavirus pandemic de bagai sini o hearing last hearing 2020 18 March tongani stop ngai thangai tabok pending tongo haipana daitine phainai baskango 9 July go tentative date 9 July go tentative date o Supreme Court ka sagai manu kiaba tomang coronavirus ni kisapano tabok je situation tongone abo komeya bhari bi tongtrung khangtheba a date ten sing pinai haipana phainani ka sobui tongkha
हाइसागै दंखा ओ केस नो बा ओ चिनि डिमान्ड नो केबो कासङै नारक माया एनआरसी ओंनाय ओ कसाक सभा कबै सभा कप्लाइ सभा अनि बैनर नि मारि जों मानाय माननाय ते जों सीएए पीए सुप्रीम कोर्ट चले दंगानि बागैनो दिनै तिप्राहाव सीएए लागु खायदे हनै इंडिया गवर्नमेंट फानो कक सारा गया मथागै मा दंखा आबरावनो टीपीएफ नि सभानि कप्लाइ नि मारि तेबो कप्लाइ नि मारि जों मैतो मानो सिनि ओ सुप्रीम कोर्ट नि केसो ओ सुप्रीम कोर्ट नि केसो गोबां मा केबिं ना बाङै राष्ट्रीय सातकथा समाज नै ऑल बेंगाली यूनाइटेड फोरम रोहि थांगै बर सिनि केस इंटरवेन खायने नि बाङै सुप्रीम कोर्ट न सानखा किन्तु सुप्रीम कोर्ट बर ऑप्शन रजगे बर अपॉर्चुनिटी रजगे नि बाङै बर सिनि केस इंटरफियर मा खायदिया अबर बुसत कप्लाइ स्टेट गवर्नमेंट न 3 times काउंटर फाइल खायबादि हनै सुप्रीम कोर्ट ऑर्डर खायमानि बर 1 time फानो बर अटेंड नंमालिया 3 times फॉर 4th time के बर ते कक मा साले हनै स्टॉप खायदा जाका सुप्रीम कोर्ट बर नि सानानि कक करिखा आबने बागै बीआरसी नि पक्षे फाइ दंगो सुप्रीम कोर्ट नि थानि सिनि विश्वास दंगो इंडिया कैसे डेमोक्रेसी कंट्री को सागो साय जे फंखा के सुप्रीम कोर्ट जे हाई को जतनिस्लाय हाईएस्ट जस्टिस नि कोर्ट अबनो जों दिनै जराते न्यायसिं दंगो जों वन सगो ते विश्वास खायगे बिलीव खायगे सुप्रीम कोर्ट जोंनो श्योर जस्टिस रनाय आबनि बागैनो डेमोक्रेसी थांगै दंगो सुप्रीम कोर्ट जस्टिस रमा मानि बागैनो ते तिप्राहाबो सारा इंडिया बाय बासा इंडियानि सिटिजेन तंखांखे तांगै जों जस्टिस मायांगै जों माननाय आबसिनि बिलीव अब हाय खायगे जों ताबक नायसिंजाक सिनि सुप्रीम कोर्ट नि जस्टिस मानानि बागै अबनि लगे लगे वो हाई कोर्ट जों टीपीएफ निंगै काइबा केस लड़ाई खायखा काइथाम केस पाइखा टीपीएफ नि पक्षेनो बेबाक कप्लाइंखा जों थांनाय एडीसी इलेक्शन जीके रावनो नॉर्दी एडीसी इलेक्शन सिनि सी ओडी कार्ड सिनि सिंसि नॉर्थ सिनि सिंसि सिंगर संनाय आरो स्टेट गवर्नमेंट गवर्नर या क्रीमाया हनै सभा खायमाने आ सभाबो हाई कोर्ट कप्लाइंगै ताबो एडीसी जीके राव लॉर्ड जागै सिनि बरफ आसोबलायै आरो निगो दखल खायनाय दंखा अब हाइख्लागी सिनि गोबां मा स्टेबल ग्राउंड नतगि जों सभा खायमाने आरो बोसों कप्लाइंखा आरो कप्लाइंगै सिनि पक्षे हाई कोर्ट राय रखा बरनि अधिकार दङो आरो इंडिजिनस दे पालायबानि बरनो पालायरदि क्याबा तिप्रा सरकार तिप्रा पुलिस बरक बेलायखेने वीक मानि बाय बेलायखेने डिस्क्रिमिनेशन खायमानि बाय बरक किरि जागै जोङो रिक्वेस्ट खायखा जे आरो निगो जतो इंडिजिनस पीपल या बर आउटसाइडर निरनो डिस्टर्ब खायनाय जों आबनो पाइग्रालिया निरनि सेफ नि बागै निरक आइनो कप्लाइफानो निरनो सिक्युरिटी जों क्राखेरय मायांगनै हनै बर सारेन्डार मा गसेखा आबनो प्रूफ जे जों ओहानि इंडिजिनस ते स्टेबल ग्राउंड आगरतलाव जे तंगै तंगै केबेंगै तंगै रे बर आउटसाइडर नि बर गोबां मा तंगो हनै मा गसेखा आब्रसिनि कप्लाइ नि मारि ताबो सोंतै बनोगो विश्वजित देबरमा बुथारजाक बनो तैगै विश्वजित देबरमा बुथारजाक बनो तैगै हाई कोर्ट जों ताबो केस चलेलाय दङ हाई कोर्ट जों केस खाय खसकां पिनाकनाथ विश्वजित देबरमानो बुथारनायनि बिसिंगो जतनिस्लाय खलनायक पिनाकनाथ सं बरक बुथारबाय मानि परे पारागो आमसायगो घुरिगै दङ फियाबा जों केस रमानि परे इंखांसै बो वांटेड डिक्लेयर मा खायसे जे जागा नुखाबो बताबो रोइसो जाकनाय अब हाइके हाई कोर्ट अर्डर मानि बागै ताबो बो इंटरनेशनल बॉर्डर क्रॉस खायगै बांग्लादेश नि फाइबा बांग्लादेश खारै थांजाक ताबो अब हाइख्लागी जों टीपीएफ खरां कप्लाइ खेतिसै चैलेंज खायथं मानि बाय दिनि अरनि जे सामुं हामिया तांनाय टेररिस्ट सामुं तांनाय र कम्युनियल सामुं तांनाय र बरक कंखा एंटी नेशनल सामुं तांनाय र अमति हाइ क्रिमिनल लक न टीपीएफ सभा खायगै बरक न हाई कोर्ट नि ऑर्डर बाय जस्टिस बाय लॉ बाय खायगै मेसे मैतंगो सिक्रि गइतंगो ते बसकांगो बरक न ते बसं खायनाय आबनि बागै तिनी जरातै जों हाई कोर्ट केस कायनै ताबो बकसाय दंखो ते कैसा केस खांखै टीपीएफ ओ त्रिपुरा हाउस जों मुखा गोबां मा त्रिपुरा सारो जे फासा मंखाय खांखै गोबां मा इलिगेशन खायजागै हामिया फुनगै बरनो केस रजागो केस थेपाजागो बर केस थंगै रांरि पाइलायो माइ मुसो बेबाक सम्पत्ति प्रॉपर्टी पाइ थाङो केस थंगै सामुं हामियाव खिक्लाय जागै अथस बरनि पाल्टा केस के बरै मानाय तरै ठीक टीपीएफ नो फर्स्ट जों विश्वजितनि जस्टिस नि बाङै लकडाउन नि जरागो मुभमेंट खायमानि कोरोना भाइरस लकडाउन नो सबागि तांगि मुभमेंट खाय ते कैसा जी के राउनो नरै एडिसिगो बुबाग्रानो संदि हनै जों आप्रो आन्दोलन खायमानि जी के राउनो नरै सिनि बरक सिमांनाय हनै जों मुभमेंट खायदि हनै जे मा जों डिमान्ड खायमानि आबनो तै जों जे मुभमेंट खायमानि रूट ब्लॉक खायमानि आबनो बरक इलिगेल हनै सिनि एगेन्स्ट त्रिपुरा सरकार थाना जतनो नोटिस रेखा केस खायखा
abna to ye sini khoroksa leaders no 13 din rongoi arrest thaika abani again sosung High Court Tripura Sarkar ni Tripura State Government ni police ni activities ni against sosung High Court yes klaika yes tabo final hearing ba final declaration final ni beskang ni salo order klajaka आज अगर बसराइस लेके सजा खजे हाई कोर्ट नि चीफ जस्टिस बाय इंडिया नि डेमोक्रेसी कंट्री गो जेप्रो सिनी राइट्स वायलेशन खाइजगो इन एनीवेयर इन एनी टाइम जेकुनो झरागो जों सिनी राइट्स वायलेशन खाइजगो जेकुनो झरागो जों अटैक खाइजगो जेप्रो जों वायलेंस खाइजगो आपरो जों प्रतिवाद खाइनानि आपरो जों अपोज खाइनानि आपरो जों कन्डेम खाइनानि सिनी राइट्स एनी टाइम नो आबो सेफ आबनि बगै जों खाइमानो आबनि प्रमाण ते आबनि बेबाद नो राय इंमानि परे ताबो फाइनल स्टेट गवर्नमेंट साजाखौ अर्डार खाइका खरक बोसोर मा सारा त्रिपुराओ मुभमेंट खाइगा आंदोलन खाइबो हनै टीपीएफ लिबो मुतिनिरो केस खाइका आबनि चार्ज शीट जमा रो फाइदि अबनो दाक्ति मा पाइरो नै हनै अब हाइ फाइदि ताबो हाई कोर्ट बु केस अप्लाई त्रिपुरा हावा त्रिपुरा सारा सातक जगै थैमानि आबनि अगेंस्ट पाल्टा केस केबो गवर्नमेंट नि पुलिस अगेंस्ट केस खाइगा टीपीएफ खाइ दङो आबनि बगैनि टीपीएफ पुस्कांगो जे कुनो इलीगल एक्ट सिनी सबानी बुस्कांगो केबेंगै फाइखांके टीपीएफ बगनो मुकाबिला खाइनानि बगै रेडी ते खाइगै अप्लाई उफिनाय आबनि बगै तिनि जों अ फाउंडेशन नि देवो किसा शॉर्ट मेसेज आसगना बुस्कांनि सालो अ साल फायानि सिगां जों तेबो गोबां मा सामोन कप्लाइनि मारि जों मानफिनाय अ हावो कुसुं बसं तंनि फेमिनि कुसुं बसं कथां तंफिनाय ते टीपीएफ नि सबा कथां तंनाय अ फ्लेग नि जे मीनिंग जे चबानी कक्थाय सिनी नग बरक नि खावो कप्लाइ ngै माबासानाय आबनि बगैनो टीपीएफ न हामजाखै दफानो नों हामजाकनाय दफानो हामजाखै नों टीपीएफ न हामजाकनाय गबै खाबाय हाते दफानि बगै यगना मुसुखै नों टीपीएफ न सपोर्ट खायागै तंगै सिमाया जे हाना हामजाकनाय टीपीएफ न हामजाकनाय जे दफानो फियगना मुसुखनाय नों टीपीएफ सपोर्ट खायनाय जे रां रि लोभ लालस न हामजाकनाय थांगे बो टीपीएफ नि अगेंस्ट कक्सनाय अतिप्रा हानि बो बुसा थै कथां तंखे बो अहानि बुमानि अहा आमानि माया हा आमानि कलमतै अहा आमानि मक्तै बाय तोरै लगै फाइमानि खांखे टीपीएफ नि अगेंस्ट कक थाइसे साराग्ला जे बरक तिनि अतिप्रा हानि तिप्रासानि बंदै फाने टीपीएफ अगेंस्ट कक साइतोंनाय बरक अहानि थै कथार बाय ताकजाकिया बरकनि थै इलीगल बांलादेशी नि मिक्स अप उंजाक थै रक्सिमिनो तिनि टीपीएफ नि सामुंगो केबिंगै बासानाय आबनि बागैनो जे केबिंगै बासानाय बो हा आमानि अगेंस्ट बासामानि क्लाइ आबनि बागैनो अ हा आमानि अगेंस्ट बासानाय टीपीएफ नि सबानि बुस्कांनि बो केबिं मंगै अ हा आमा बोनो नाकारिया अ हानि बो कमरै सिमा थांनाय आबनि बागै तिनि सबा कप्लाइ नि सबा बुस्कां सालो ते बुस्कां कप्लाइ खाइनाय ते बुस्कांनि सालो अ सालनो सोंते बो कतर काहाम नाइथो कप्लाइ नक थे अ सालनो ते बुस्कां हहम ददम खाइगे अ सालनो यासाक लागे आबनि बगै तिनि अ फेक बेनानि सबानि कक खाइबाय अ बानानि हानबाय जों अ स्टेट लेभेल सिनिया नॉर्थ ईस्ट लेवल नेशनल लेवल इंटरनेशनल लेवल थंगै सबा खाइ दङ कप्लाइ मारिनो फैयो आसुकनां राष्ट्रपतिनि बागै टीपीएफ नि गोबां मा एक्टिविटीज गोबां मा अचिभमेन्ट गोबां मा मुभमेन्ट जों सागै साबाय माया अबानानि फानबाय जों बोसोर जराते टीपीएफ सामों खाइखा आबनो जों तेबो खोनालायनाय गोबां मा आसक मुंनि पान्दानि बिसिंखै ते जतन हामबाय ते सबानि सिबाय तिनिनि बानाति सामानि सालो अकगनो सानाय त्रिपुरा हावो गुबै ते कथार बाय सामों तांनायखै नों टीपीएफ याप्रि रय योग्य नों टीपीएफ न सपोर्ट खै योग्य मासि मा खाइनाय तमन ओहा ते दफनो योग्य दिना यांखाय नों टीपीएफ न हामयाय होयस योग्य नों टीपीएफ नि अगेंस्ट बुसु बसे बासानाय आबनि बगै टीपीएफ नि सपोर्ट द बासानाय ओहा ते दफानि यकमानि सबानो नाइतुकनाय आं खाखायो बसकांनि सालो गोबां मा हाते दफना हामजाकनाय गोबां मा लोभ लालासो गोबां मा केबिं मंगो कसागै तंनाय रो निरक ओखागै फैनाय खा कथार बायखलाय कथार चबागो कथार मथागो कथार खरांगो आं खाखायो तिनी ओ जागानि सिनी जे मेसेज कक बखरी निरंनि खावो नगो थांनि सबनाय हने जतना हामबाय ते सबानि सिबा यो पाए कथा तिनी साबक रे सेंट्रल रो टीपीएफ नो माने अब थानाय बरन के मुते एक मिनिट नि खानि ने मन से लाइफ order खेदो जतो हानि बगै तिनी रो Jadi ingin sini